हेल' लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ एपिडिसिएलनिफ्राय जोबोर गाज्रि आपडेट फैदों बेनो जाबाय रिजाल्टआ होनाय जाला केन्सेल जाबाय होननानै निउसआव बुंदों लोगोफोर आरो सिमा बेखौ बुंबाय दा आनजादनि रिजाल्टआ होनो गोनांमोन नाथाय बेखौ होनाय जानाय नंला नोंथांमोना गोदानैसो आनजाद होफिननांसिगोन दा बेनो जाबाय एपिडिसिएलनि आनजादा जादोंमोन 2019 नि एप्रिलाव जादोंमोन जायफोरा एप्लाइ खालामनांगौमोन दा नोंथांमोना गोदानै आनजाद होनांसिगोन दा नोंथांमोनाथ' जाहोनखौ मिथिखाबाय माखासे केस जादों हमजानाय जाबाय निउसआव मोनखादों दा बिनि थाखायनो गोदानै आनजाद लाफिनसिगोन केलेंकारि जानायखौ बन्द खालामनानै दायो गोदानै आनजाद होफिननांसिगोन गासैबो आरो जायफोरा आइडि गोमाबाय नोंथांमोनाहाय रिकभारि खालामनायनि अपसन मोनगोन जेबो जिंगासिनांगौ गैया आरो गासैबो आनजादखौ नोंथांमोना होफिननो मोनजोबसिगोन जायफोरा नोंथांमोना आनजाद होदोंमोन नोंथांमोना होफिननांसिगोन दा बेनिनो आं नोंथांमोननो मोनसे रेकर्डिं खोनासंनो सानदों थ' नोंथांमोना खोनासंबानो जाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदों चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय 2019 বৰ্ষত হোৱা এপিডিচিএলৰ পৰীক্ষা বাতিল নতুনকৈ অনুষ্ঠিত হ'ব এপিডিচিএলৰ পৰীক্ষা ঘোষণা কৰিছে মুখ্যমন্ত্ৰী